बेनिखायनो नोंथां साफ्रोमखौबो बे सोलायनायनि थाखायहाय नोंथांमोनखौ आरो साबायखर बावबाय लोगोसे जायफोर गोदोनिफ्रायनो इउपिपिएल खालामबोदों इउपिपिएलखौ सापर्ट होबोदों आन्दलनफोराव बाहागो लाबोदों आं बिथां साफ्रोमखौबो दिनैसिमबो गसंथाना थानायनि थाखाय आङो नोंथां साफ्रोमखौबो हामबाय होनो जायखिजाया जोङो 27 जानुवारि जे बिटिआर एकर्ड जानानै थांदोंमोन बे बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव जोंनि जि फाउन्डार प्रेसिडेन्ट साइन होखांनायनि उनाव बिथांखौ लोगो लोगो जेलाव हरफिनदोंमोन आरो बिथांनि जि बेल बेखौहाय एक्सटेनसन खालामाखै बा बारायनानै होआखैमोन बेखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां गोजौ साननाय हनाय जोंनियाव सफैदोंमोन जोंनि माखासे केडारफोरा बोराबदोंमोन आरो गोबाङानो सोरबा सोरबा बिपिएफआवबो सापर्ट होदों माखासेफ्रा ओरैनो गेजेरावनो थादों बिदि दा बेफोर खोथाखौ साननानै जोंबो सिन्था खालामदों जे जों बेबायदि साननानैबो जेबो जानाय नङा माखासे जि जोंनि एनडिएफफोरनि केस गोदो जाबोनानै बायदि रोखोम जाथायफ्राव लोब्बा जाबोनानैहाय जेनेबा केस सोलिबाय थादों बे केसखौ उइथड्र खालामनायनि जि बोखारनायनि जि बे बिटिआर एकर्डजों फैफानाय बेयो दा सोलिगासिनो दङ कर्टआव जोङो सानदों लासैनो बियो बे केसफ्राबो जोबहैसिगोन आरो बेनि गेजेरावनो जोंनि जे फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथांनि केसआबो बे एकर्डनि दारैनो लासै लासैनो जोङो मोजाङाव फैगोन होननानै जोङो सिन्था खालामदों आरो लोगोसे जोङो सिन्था खालामबावदों जों बिपिएफ सरकाराथ' गोबाव बोसोर थाबोबाय नाथाय बिथांनि केसनि सायावहाय जेबो खालामनो हायाखिसै बिथाङा माब्लाबा जेलाव थाबाय माब्लाबा ओंखारबाय आरो माब्लाबा जेलाव सोफिनजाबाय रावबो जेबो खालामनो हायाखै आरो खिन्थु रावबो बे क्रेडिटआ माने रावनियावबो थाङाखै सोरबा बिपिएफआबो बेखौ मावनो हायाखै दा बेखिनि टाइमाव जोङो बे एकर्डखौ लाबोखांनायनि उनाव जोङो सानदों जे फैबाय थानाय समाव इउपिपिएलआनो सरकाराव फैखासिगोन ओंखायनो जेब्ला बे इउपिपिएलआ सरकाराव फैगोन सरकाराव फैखांनाय लोगो लोगो जोङो दाखालि मोनसे बिथां प्रमद बर'नो जोङो जइन जानायनि सिगां मोनसे मेम'रेन्डाम जोङो बिथांनो होदों बे मेम'रेन्डामनि 1 नाम्बाराव जोङो बिथांखौ डिमान्ड खालामदों जे इउपिपिएलआ सरकाराव फैनाय लोगो लोगो बिथां रन्जन दैमारिनि जि केस जिखौ उदां खालामनायनि जि राहा बेखौ इउपिपिएलआ सरकारा नागिरनांगोन आरो बिथांखौ दिहुननायनि खामानिखौ 1 नाम्बारावनो मावग्रोनांगोन होननानै जोङो मेम'रेन्डाम होदों आरो बे प्रफेसार होदों आरो बिथां जोंनि जे डिमान्ड बेखौ बिथां प्रमद बर' सारा जोङो मानिदों जोङो नाजागोन इउपिपिएलआ सरकाराव फैयोब्ला जों बेखिनि खामानिखौ मावगोन होननानै जोङो खोथा होदों दा बेफोरबायदि गोबां खोथाफोरखौ साननानै जोङो सानबाय जोंनि जि साननाय हनाय बे मोजाङानो जादों बेनिखायनो जोङो इउपिपिएलखौ सापर्ट होनांगौ जोंनि फैबाय थानाय खामानिफोरखौहाय मावफुंनो थाखाय जों इउपिपिएलखौ सापर्ट होनांगौ बे खोथाखौ सिन्था खालामनानै जोङो जोंनि दैदेनगिरि माखासेफोरखौ लानानै गोबां दैदेनगिरिफोर आरो सोद्रोमाफोरखौ लानानै जोङो दाखालि सेप्तेम्बर 26आव जोङो इउपिपिएलआव जइन जाहैदों दा जोङो बेफोरखौ सानबाय आरो जों माखासे खोथाखौ सिन्था खालामबावबाय जे जोंनि जे बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डआव जोंनि बे जे एनडिएफनि जे फाउन्डार प्रेसिडेन्ट बिथां रन्जन दैमारियाबो बे एकर्डआव साइन होदों बिथाङाबो बेखौ नायनानै साइन होदों आरो बिथाङा बेखौ मोजां एकर्ड होननानै बिथाङा साइन होदों बेनिखायनो जोङो सानदों बिथाङानो बे एकर्डखौ साइन होदोंब्ला जों बे एकर्डखौ मान सनमान होनाया बे एकर्डखौ जोथोन लानाया बे जोंनिबो बिबान होननानै जोङो सिन्था खालामदों जोंनि माखासेफ्रा मा सानदों जों मिथिया खिन्थु जों गोबां दिनै मोजां सिन्था खालामनानै जोङो बे खोथाखौ साननानै जोङो सिन्था खालामदों लोगोसे जि एकर्ड बे एकर्डखौ जोंना बिपिएफआ मान सनमान होआ बिथांमोना बे बिपिएफखौ एबा बे एकर्डखौ गनाया आरो बिथांमोना बे मान सनमान होयैखाय जोङो बिथांमोनखौ जोङो सापर्ट होनो हाया आरो बिथांमोनजों जोङो लोगो जाया होननानैहाय जोङो सिन्था खालामदों दा बेनिखायनो जों बेफोरखौ सानबाय जे इउपिपिएलआ बे एकर्डनि सायाव मान सनमान दङ बेखौ मावफुंनायाव बिथांमोना गोसो दङ आरो बर' हारिखौ जौगानायनि जि थांखि बिथांखि बे इउपिपिएलआव दङ बेनिखायनो जोङो इउपिपिएलखौ सापर्ट होनांगौ होननानै जों दाखालि इउपिपिएलआव जइन जाबाय बाखि जोङो दा जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो बेखिनि समखौ खामानि मावनो थाखाय जोङो सिन्था खालामबाय आङो रायजो राजाफोरखौ खावलायबाय जोङो दिनै सोलायनायनि सम सफैबाय बिपिएफआ गोबां बोसोर 17 बोसोर सोरखौबा थगायनानै सोरखौबा नेवसिनानै सोरखौबा नायख्रेबनानै माने सरकारखौ सालायबोबाय बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ एसे गोबाव सम सासे सानैनि साननायजों सासे सानैनिल' साननाय मेलेमजों सोलिनाय बे सरकारखौ जों एसे गोबाव सम दोननो हाया मानो होनब्ला जोंनियाव दा गोबां मोजां मोजां गियान मोजां मोजां आइडिया थानाय गोरों गोरों मानसिफोर साबसिनै बे मोजां सासन खान्थि लाबोनो हानाय मानसिफोर जोंनियाव दिनैहाय उजिबाय जों बिथांमोननो सुबिदा होनांसिगौ
बिथांमोननो जोङो सुबिदा होयोब्ला जोङो आरो फैबाय थानाय समफोराव जोंनि बे हारिया रासिन साबसिन जौगागोन जोंनि बे बिटिआरआबो जों मोजां चेन्ज जागोन सोलायगोन बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ बे सोलायनायखौ लाबोनो थाखाय आरो फैबाय थानाय समाव इउपिफोरखौ देरहाहोथारनो थाखाय आङो खावलायनानै नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों